गसाइगाव जिल्ला BPF दोला बिथांमोननि एगेन्स्टै मानहानि गसरखौ जों कर्टआव होसिगोन। बिथांमोना क्षमा बिदोंब्लाबो जों बेखौ मिथिया। मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन, जोंहा बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेला थांनाय साननैसो सिगां हाग्रामा महिलार सारनि उदै अन्थाइ जानायनि हेंथायै बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेला बायदिसिना गाज्रि रोखोमै लिरनानै पस्ट खालामनायनि सायावनो दिनै गसाइगाव जिल्लानि BPFनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफ्रा बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेलनि हेंथायै FIR होनाय जाबाय होननानै दिनै BPFनि माखासे दैदेनगिरिफ्रा खेंफोरथि होफैदों। जे कल रेकर्डनि गेजेरजों निमाहा बिदोंब्लाबो जोङो बे निमाहाखौ जोङो निमाहा होनो हाया। मानो होनोब्ला दिनै हाग्रामा महिलारि सारखौहाय गाज्रि निन्दायै नायदों मोनसे निउज चेनेला। बिनि थाखायनो दिनै जोङो बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेलनि हेंथायै मानहानि रेजिस्टार खालामनाय जाबाय बा FIR होनाय जाबाय होननानै गसाइगाव जिल्लानि BPFनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै खेंफोरथि होफैदों। अब्ला रायजोफोर बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेलनि हेंथायै मा बाथ्रा बुंफैखो गसाइगाव जिल्लानि BPFनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे खोनासंलांबानो जाबाय। अब्ला आङो BPFनि गसाइगाव जिल्लानि BPFनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफ्रा बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेलनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो आरो बबे जायगायाव FIR होनाय जाखो बिनि भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होबाय। नोंथांमोना जोबजासे नायलांदो। बेयाव आं गसाइगाव जिल्ला BPF दोलोनि गाहाय नेहाथारि जानानै जोंनि बड'लेण्डनि साफ्रोमबो निउज पर्टेल नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। आं दिनै बिसेसकै मोनसे बाथ्राखौ प्रतिक्रिया होनो थाखाय दिनै आं बे निउज पर्टेलखौ बानायनो सानदों। बाथ्राया जाहैबाय मैयासो ओंखारनाय बड'लेण्ड बुब्लि मुंनि निउज पर्टेलनि बिगोमाफ्रा, निउज राइटारफ्रा, लिरग्राफ्रा मोनसे गाज्रि धरननि जोंनि BPF दोलोनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलानि बिरुद्धे बिथाङा दुर्भाग्यबशत मोनसे फिसा माने अपारेशन जादोंमोन, गल ब्लाडार अपारेशन जादोंमोन। बे गल ब्लाडार अपारेशन जानायनि बाथ्राखौ लानानै बिथांमोना ओरैबायदि गाज्रि धरननि सासे व्यक्तिखौ बिसोरो आघात होदों। बिथांमोना बुंदों जे 17 बोसोर पाब्लिकखौ थगायनानै जानायनि थाखाय उदैयाव अन्थाइ जाबाय होनना बुंदों। बिराद निन्दा होथावथाव बाथ्रा। सोरबा मानसिया बेमारबो जानो हागौ, सोरबा लोमजानोबो हागौ। हे बुलिते मोनसे निउज पर्टेला बे रोखोम थार्ड क्लास मनोभाबजों बेबादि निउजखौ प्रचार खालामनाङा। दिनैहाय जों BTC ओनसोलाव बड'लेण्ड एरियायावहाय जाखिनि सुजुग सुबिदा मोनदों, बिथां सन्मानिय जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि दैदेननायाव BPF दोला सरकार दानानै जाखिनि जोंनो रायजो राजाफोरनो गोहोम खोख्लैलांबाय, जानो सुजुग सुबिदा होलांबाय, रावबो सरकारा बेबायदि होफैनो हायाखै। बिथाङा सासे महान व्यक्ति। बेबायदि व्यक्तिनि बिरुद्धे बेबायदि जानला मोनला निउस होनायखौ जोङो धिक्कार होयो आरो बिथांमोनखौ सोंखारियो। बिथांमोना जाहाथे माब्लाबाबो जायखि व्यक्तियानो जाया मानो सोरनिबा व्यक्तिगत बेमार जानायखौ बबेबा मोनसे राजनितिजों जड़ित खालामना बुंनाया बे मोनसे नाजावथाव नङा, बे ग्रहणयोग्य नङा, बे मानबतायाव गोग्लैया। बिथांमोना खर'आनो जिर' नामा, बिथांमोना मोजां सोलोंनाया मोजां। आरो जों दिनै गसाइगाव जिल्ला BPF दोला बिथांमोननि एगेन्स्टै मानहानि गसरखौ जों कर्टआव होसिगोन। बिथांमोना क्षमा बिदोंब्लाबो जों बेखौ मिथिया। जों क्षमा बिनायखौ जों मानिया। जोङो जिखुनु प्रकारेबाबो बिथांमोना शिक्षा मोननायनि जोङो कर्टआव जों मानहानि गसरखौ होनाय जासिगोन। गोजोन्थों। अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय नङा होनब्ला गसाइगाव जिल्लानि BPFनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफ्रा बड'लेण्ड बुब्लिनि हेंथायै माबायदि बाथ्रा बुंखो, मा FIR होनाय जाखो, मा मानहानि खालामनाय जाखो बिनि बिसय नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनानो मोनखाबाय नङा होनब्ला। दा नोंथांमोना बिनि बेलायाव थारैनो बेसेबां मोजां मोनखो बड'लेण्ड बुब्लि निउजनि हेंथायै बेफोरबायदि मानहानि खालामनायनि बिसय नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।